जों दाउ बादि बिरनो सोलोंबाय, ना बादि सानस्रिनो सोलोंबाय, नाथाय बुहुमाव बिदा बिफं बादि थानो सोलोङाखै। खौसेथियानो गोहो, जेराव खौसेथि दं बेयावनो देरहानाय दं। खौसेथिया जागायनाय, खौसेयै थानाया दावगानाय आरो लोगोसेयै हाबा मावनायनि फिथाइया जाबाय देरहासारनाय। सुबुं माहारिनि गेजेराव दिनै अनलायनाय, फोथायलायनाय, मानिलायनाय आरो खौसेथिनि आंखाल। मुलुगाव जों सुबुं माहारिया अनलायनानै गासैबो खौसे थायोमोनब्ला दिनै बे मुलुगा बेसेबां समायना जागौमोन। मुलुगाव नोंनि आंनि फारागथि थानाय नङामोन, नों सोर आं सोर होननाय थानाय नङामोन, गासिबो आंगो जागौमोन। बे मुलुगा बेसेबांदि गोजोन जागौमोन।